मा होमबा जेब्ला नों हिनजाव लागोन नोंनि हिनजावा गुबुनजों रायलायखोमागोन नोंनि हिनजावा गुबुनजों बेरायखोमागोन मानो रायलायखोमागोन नोंनि सखिया मोजां नङा नोंनि हिनजावा मानो गुबुनजों लाइन लागोन नोंनि न'आ मोजां नङा नोंहा गारि गैया नोंहा बाइक मोजां गैया नों हिनजावनि स्कुटि मोजां बायना होनो हायाखै नोङो टाउन सहराव लानानै बेरायनो हाया नोङो हिनजावनो गोदोनायाव सनानि मेडेल होनो हायाखै नोङो हिनजावनो खोमायाव सना होनो हायाखै नोङो हिनजावनो दामि 10,000 20,000नि दख'ना होनो हायाखै नै बिनि जुनै नोंनि हिनजावा नैबेजोंबो लाइन लागोन बिदि होनबा लाजियो फोदै ओमफ्राय ओरैसो होनदों नै आजिखालि ओरैया सोलिला ओरैया मालायखौ संनायसो जायो आजिखालि नोरैयासो सोलियो माने गावखौबो संना लानायसो ओरैसो आं खोन्थाखाबायना हिनजावफ्रा मानो गुबुनजों लाइन लायो नोङो बेनो सनानि मेडेल होनो हायाखै न' मोजाङाव दोननो हायाखै सोरनाबाथ' थस'आनो गैया नामा मा बिदि आसुथुयोब्रा आंखायनो खावलायगोन जाय हौवाया जाय सेंग्राया गावनि उन्दुग्रा बिसिनाखौनो बायनो हायाखै बे मानो हाबा खालामखो होनबा आंखायनो खावलायो सेंग्राफोरखौ जाय सेंग्राया गावनि उन्दुग्रा बिसिनाखौनो जगायनो हायाखै बे मा खालाम सानदों बे हाबा लानांगौ नङा होमबा ओंखायनो आं खावलायो जाय हौवाया न' लुनो हायाखै सखि मोजां बायनो हायाखै बे हाबा लाना नङा होमबा नङा औ नंगौ ओमफ्राय ओइ साला मामालै सरि आं गानखौ खनसै आं जेबो होनला होमबा ना होननांगौ होनला दा दे आं गानखौल' खनसै दे आरो हिनजावफ्राबो माने जानला मोनला हौवाखौ लानो नाङा माने बिराद खस्थ' होयो सोरबा हौवाफ्रा माने हौवायानो गैला बेखौ लानोसै बेखौ साननाङा सिख्लाफ्रा नामा माने जाय सिख्लाया एम ए पास जाबाय बे मोनखाबाय आरोखि नामा ना नङा औ बेसो आङो हौवाखौ मोननाय नंला होनना इमारजेन्सि हाबा जालाबायना आरोखि माने आं सिदा मानसि आं बुङो आरोखि ओंखायनो खावलायबाय बयखौबो सिख्लाफोरखौ 25 बोसोर नङाला हाबा जाना सिख्लाफ्रा 25 बोसोर थानांगौ माने 25 बोसोर जायोबा एम ए बिएड कमप्लिट जाहैबाय आरो एम ए बिएड कमप्लिट जायाब्लाबो मास्टार डिग्री कमप्लिट जायाबाबो बुजिनायाव कमप्लिट जाहैबाय आरोखि ओमफ्राय हौवाफ्रा 30 बोसोरसिम थानांगौ बे बाङालिफ्रा हारसाफ्रा 30 बोसोर जायाबा हाबा लायाथ' सोरबा हारसाफोरनि हिनजाव खारनाय खोनादों नोंसोरो ना खोनादों खोनायाखै दा हारसाफोरनि हिनजावा मालाबाबो खारा हनै मालाय 30 बोसोरावसो लायो मारवारि माथा बाङालिर खाथा होननाय मोनसे खोथा दं हौवाफ्रा 30 बोसोराव हाबा जानांगौ हिनजावफ्रा 25 बोसोराव होनब्ला बे न'खरा बायला
जों सेरि सिफा खालामो गान खनसे हाब जा नोंसोर गावसोर फैसा हरगोन बादि थोनोलै आं खनसे होनबाबो दे आङो मेथाइल' खनना थांसै yeah India number one body for shining moving through bohanine I sure know what's up number hila khawle dong de 내가 좀 수탄해제 하마 India number one, body straight for shining moving through bohanine I show now what's up number hila India number one, body straight for shining moving through bohanine I show now what's up number hila I saw na hilo, mera dil tha bahya gelo, nunni mohorya, oraya berunju fane. I saw na hilo, mera dil tha bahya gelo, nunni mohorya, oraya berunju fane. Oh, biti kesenang. Menghadapi India number one, body straight for shining moving through bohanine I show now what's up number hila Swing Paris body Number name all I need Having a full ane Zaru kaulai name Swing Paris body Number name all I need Having a full ane feeling Feeling India number one, body straight for shining moving through bohanine I saw now what's up number hila I saw now what's up number hila Nung raizlainai Sasi Cinderella Igar aksinane Kodanane Kejeng tukai Dengu Morlaide Nung raizlainai
영생 라이사이는 사시 생각나야 이달 아키나네 모든나네 이젠 그거이라는 몰라이데 aku itogram syambanoman ijem tugai lai ni aku itogram syambanoman dengan aksinya kunci lai ni yang singrai ni yang singrai ni masih singgir raya dengan aksinya dengan ni anh dừng hành suy xa về là thằng anh đầu mặt lên hồ ăn dù lại là bà với anh nhưng dừng nữa suy xa về là thằng anh đầu mặt với anh đã đi khai ghê Ikan aksina mulai lai Nabati Jam tukai dengan mulai lai Yang lai lai yang lai lai Sasi singkin raya Ikan aksina dengan yang singrai sasi singgir raya Ikan aksina dengan